फुंजा सानजा माने ब्रास खालामखांबाय ओमफ्राय दायो दुगैनो थांगासिनो दं आङो नै फाइनालि लोगोफोर दुगैखांबायलै नै एकदमबारे ओमफ्राय नै दुगैखांबाय ओमफ्राय क्रिमा फुनबाय आरोना ओमफ्राय थाव गैया नै हर दुगैगासिनो बरिया नाय बरिया दुगैबाय नै चाइनानि नामा दुगैखांबाय आरोना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राङागरा गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जथुम्मा बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैबाय ओमफ्राय मैया सानसे थांबाय मैया 3 जानुवारि ओमफ्राय दिनै 1 फेब्रुवारि आरोना माने जों दा दुगैखांबाय दिनै बाथौ खुलुमनांगौ नालाय बेनिखायनो साखाफारा जाबाय आरोना नै दिनै फिथा मोनजासिगोन प्रब्लेम जानाय नङा दाबो सिखारथ'वाखै दा फैगोन जाय न'खराव आं दुगैफैदों बे न'खराव नै फिथा सावगासिनो ओमफ्राय बायग्राफ्राबो गोबां नै बिहिर जाना दङ सोरबा 10टा सोरबा 20टा सोरबा 30टा बिदि अर्डार होना दङ दा ओमफ्राय मोनस्लाबलाया आरो नै मालाय बिसोर बुद्धिया मोजांलै अर सुनानै साहा फुदुंबाय वा आरामब गरम नै सोरबा लोंबा लोंफैथ' र' गोजानो नानि अनानै लोंबाय औ दे आराम नोंसिनानो नैबे जोंनि उन्दुग्रा केम्पास आरोना नै बिदि ओमफ्राय नै गामसा गाननैबो लामबाय बे दा नै सासे आदानिफ्राय 20 थाखा नुबाय फिथा जाहैसै बेजों फिथा बेसेबां लागोनहाय थाइसेयाव मिथिया दा सोंनानै नायनोसै नै फिथाया न'आवनो होगासिनो बेसेबां थाइसेयावलाय 20 थाखा 20 थाखानो दाल सावग्रायानो गैया नै सावग्रायानो गैबावा खारबाय सावनानै जा जिगोमा गैया अफार हमना जानो रोङा लागाव एसे गिदिर हो खुरिया बे जायालै फिसाद्रायो नङा खुरिया गिदिरा हो गिदिरा खुरिया जिगोमायानो बोरो बेस्थ' फैसा बांद्राय मोननायखाय गिबायदां फैसाखौनो लाथ्रनो हायैखाय माबाबायदां दोरबायदां औ गिना खारबाय न'आवनो खानाय जेरावबो हैनाङा बेना प्रग्रामा बेयावनो नालाय नै माबार फटाफर हम खुरै गिदिराव जाग्राथ' जोंना दङ नै मोनजाजोबाखै दाबो औ दे एसेसो रानना हरग्रोदो ओरै होगासिनो बुगुनिबो बिगोमाया ओरैसे दखान होगासिनो आयबो कास्टमार जाना जाबावनांगौ नै बायग्रा सायना जानांगौ लागाय बुरजा हायना जा दखानदार आं दखानदार नङा जाग्रासो जाग्रासो हायना जानांगौ जालालै गासिबो हायना जाजोबनांगौसो कास्टमारसो बायग्रा सायना जानांगौ नै दा बायना जाग्राफ्रा एकदमबारे लाइनाव दंखाजोबो फिथा जानो नेगासिनो दङ नै दाबो मोनजाया गासिबो बुकिं जोब बेसेबां होनना बाजाय फिथाया थाइसेयाव खिन्थाहरदो रायजोफोरनो 20 थाखानो ओमफ्राय नै कास्टमारफ्रा न'आवनो फैदों आरो जाफैदों गासिबो आंहाल' मोनजायाखै मालाय मोनजाजोब्बाय नै गुगुनि फिथा गुगुनियाल' बेसेबां गुगुनिया 10 थाखा दा नै बे जोबजोबगोनदां अना ना बाजै देखा बनाय दंबावो नामा देखानाय दंबावो ना होमबालाय जाबायना बिसोर आलासि बिथांमोनखौ सोंसै आङो बबे जायगानि नों बिसोरो हानायमोन नोंसिना फाननायनि ना लावगिपारा मा डिस्ट्रिक्ट नेपाल ए नेपालनि ओंखायसो रायलायनाया सुरा आलदा जादों सासे फैदों नोंसोर नेपालनिफ्राय साबा हिनजावफोर गोजा नामा हौवाफोर सानै ए ओमफ्राय नोंसोरो आलदा गारि लाना फैदों ना क'क्राझारनिफ्राय क'क्राझाराव थाफैगा नोंसोरो ए ओमफ्राय मैया फैफानो मोनबाय ओमफ्राय ओरैनो नोंसिनाव नेपालाव खेरायगोन ना खेराया खेरायो ना बुरजा दङ ना नेपालावबो दा नै फिथा जाग्राफ्रा फैबावबाय नै सारमोना आदैमोनहा ना फिथा जानो फैदों सारि गिदिंनाय सारमोनाबो फैजोब्बाय फिथा जानो जोंफैजोब्बाय
नै आं मोनजाग्रोबाथाय सारमोनखौसो जलदब गालांगोन बिसोरनो लाखिदो होननानै दाबो मोनानै लाइनाव थागासिनो सावस्लाबनो हाला लाना फैखांबाय आरोना ओमफ्राय जे जायगायाव जादों बे जायगायावबो फैसा होनाङासैलै आरोना ओरैनो फ्रियाव जाना फैबाय फ्रियाव माने सासे सारा होना थांलायबाय आरो आंनि जानाय बाहागखौ होलांफानोसै नोंनिखौबो होननानै होनानै थांलायबाय उफाय गैया अननायखौ लानांगौ आरोना आंबो ना खालामा मानो ना खालामनो नङा होमबा 30 रुपिस जाबाय आरोना गासै बिला ओमफ्राय दहायनि सासे आदा हरनाय 20 थाखा रुपिसाबो दङ आरो आंनाव 20 थाखा रुपिसा बुगुरि आरो फिथाया थाइसेयाव 20 थाखा ओमफ्राय गुबुननि 10 थाखा 30 थाखा बिल